खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। दिनै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथि थैनाय सान। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथि थैनाय सान फालिनायजों लोगोसे खन्थाइ सानबो फालिदों। क'क्राझार जिल्ला दतमा बाथाबारि लङाबाङियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य एकाडेमि बान्था आरो टेगर बान्था मोनगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि मांखरसालियाव दिनै बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बाथि थैनाय सानजों लोगोसे खन्थाइ सानखौ फालियो मिरु बर' थुनलाइ आफादा। हाबाफारि बायदि फुंबिलि समावनो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बिरहोयो आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया आरो मांखरसालियाव बिबार बावजेनो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि अनजालि बिसि कौशलिया ब्रह्मआ। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय सावराय मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियावनो BKWSCनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारि आरो गुबुन गुबुन सानसुमै बर' खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोराबो बाहागो लायो। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, टेगर बान्था मोनगिरि, बर'नि सासे गागि लिरगिरि बिथांखौ गोसोखांनानै दिनै दुलाराय बर'फोरानो 5 डिसेम्बरखौ जोङो खन्थाइ सान महरै फालिदों आरो दिनै नैबे बाथाबारि खाथिनि बिथांखौ फबनाय जायगा लङिबाङि होनना बुङो। बे जायगायाव दिनै जोङो मिरुयैनो जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बेनि गेदेमा रायजो राजा जों जयैनो बे हाबाफारिखौ फालिदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैया, नाथाय बिथांखौ जों बर' थुनलाइ आफादा मालाबाबो बावनो हाया। दिनै जों जि हाबाफारि लादों बे जोबोद थेलेबलेब हाबाफारि। बिथांखौ फबनाय जायगायावनो जोङो बेखौ फालिदों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर'फ्रानो गासैबो जायगायावनो गुबुन गुबुन हाबाफारिजों बे हाबाफारिखौ फालिदों। दा जों बयबो मिथिगौ जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जि बर'नि थुनलाइ, बर'नि राव, बिथांनि बिहोमाया बेसेबां। बिथां गेदेमा सुबुङा बारा खोथा बुङामोन, बारा बाथ्रा बुङामोन, नाथाय बिथांनि जि कलम, बे कलमा गोबां बाथ्रा बुङोमोन आरो बे बाथ्राखौनो जों दिनै अराय सम गोसोखाङो सारखौ लानानै। आरो बेखायनो जों दिनै थेलेबलेब मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जों हाबाफारिखौ लादों। जोङो फुंनि जि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बेखौ बिरहोदों आद्रायै बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार बिथाङा। बेनि उनावहाय जोङो जोंनि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि फबनाय जायगायाव बिथांनिनो अनजालि बिसि कौशल्या ब्रह्म, बिथांनि गोथार आखाइजों बिबार बावजेनो आरो बिनि उनावनो जों मोनसे फिसा मोनसे मेलबो जों लादों बेवहाय जोंनि खन्थाइगिरिफोरखौ लानानै। आरो बे हाबाफारियाव जोंहा बिटिआरनि मानिजाथाव सासे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङाबो सौफैदों। बिथाङा बेखेवनानै होदों आरो खन्थाइ आवरायदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानिजाथाव मासिगिरि अनिल बसुमतारि बिथाङा बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जोंनि बयनिबो आंगो अबिद नार्जारि बिथाङाबो बाहागो लादों। गोबां लिरगिरि बेवहाय बाहागो लादों। जोंनि मेलेमजिबि सानसुमै क'क्राझार गार्लस कलेजनि जोंहा गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। गोख्रों गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि कपिना बरगयारि बिथांमोनाबो बाहागो लादों। सारदा प्रसाद मोसाहारि बिथांमोना बाहागो लादों। जेकब भार्जिन मोसाहारि जोंहा खन्थाइगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बुंनो थाङोब्ला हाबाफारिया नुनायाव जोबोद फिसा, नाथाय बेनि ओंथि गोनां हाबाफारि आरो आं बेखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आं साबायखर बावनांगोन आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावनांगोन आरो लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंनायाव गासैबो मदद होनाय जोंहा सामलाय आफाद दङ। बे हाबाफारि बेखौ जों साबायखर बावनांगोन। बिटिआरनि चिफ सारा फैनो गोनांमोन, बिथांमोना जोबोद उसुबिदायाव गोलैदों।
इउजिसार फैनो गोनांमोन बिथांमोनाबो सौफैयाखै बिथांमोना गासैबो गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' नाथाय अब्लाबो जोंनि हाबाफारिया जोबोद समायना जादों ओंथि गोनां जादों आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि बे दिनैनि जि फबनाय बा थैनाय साना बर' थुनलाइफोरखौ अराय सम थुलुंगा होयो सारनि जि माहि बिथांनि जि माखासे अराय सम गनायजाथाव बिथांनि आखु बेफोरो जोंनि थाखाय मोनसे दौल जानानै थालांबाय जों बिथांखौ बावनो हाया बर' थुनलाइ आफादा अराय सम गोसोखांगोन जेब्लासिम बर' हारि थागोन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि मुङाबो गोथाङैनो थाबाय थागोन बिथांनि नैबे मांखरसालिखौ माबायदि राहा बिनि थाखाय बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांनिसिम जोङो सावरायखांबाय बिथांजों बिथांनो गोसोखां बिलाइबो होनाय जादों आरो जों दा नुनो मोन्दों नैबेवहाय मोनसे स्ट्राक्चार जाबाय थादों बेवहाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारखौ बेवहाय मोनसे माने मुसुखा बेवहाय दोननाय जागोन आरो बेनि अनगायैबो जों दा नुनो मोन्दों जे गोबां खामानि बेवहाय मावनो गोनां दङ बे खामानिखौ फारि फारि मावगोन जों मिजिंथिदों मुथथे जोङो आसा खालामदों आगोलावबो जों नुनायाव हाग्रामा महिलारि सारनि दिनाव खामानिया एसे जादोंमोन दा जि आद्रा थानाय खामानि जोंहा प्रमद बर' सारा मावफुंगोन बेखौ जों मिजिंथिदों मानाव गेदेर रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि दिनै थैनाय सान आरो बे सानखौनो जोङो दुलाराय बर' हारिया बर' साहित्य सभानि बानजायनाय बायदियै दिनैसिम खन्थाइ सान हिसाबै बाथि खेब खुंफुंबाय थानाय जादों बिनि गुबै थांखियानो जादों बर' हारिया थुनलाइ आयदायावनो जा बा बिभिन्न जिखि जायगायावनो जा जेब्लायबो कनसियासै मानाव गेदेर ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म रुंसारि बिथाङा जोंनि हारिनि गेजेराव खन्थाइनि गेजेरजों उन्दुस्रिनाय मानसिखौ जे फोजानो हायो बेखौ गावनि खन्थाइनि गेजेरजों फोरमायनानै गालांदों गतिके बेखौनो जोंनि गोदान फिरियाबो बुरखांनानै हारिखौ गोजौ मानदान्दायाव लांनो थाखाय बिथांमोन बायदि जेरै खन्थाइगिरि लिरगिरि आरो दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलांदों जोंबो उनसंनांगोन बे थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों ओरैनोथ' जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ हाबाफारि लाखादों मानाव गेदेर चिफ सारा बेखौ अलरेडि मावनायनि थाखाय बाथ्रा होखाबाय आरो स्टार्ट जालांगासिनो दङ गासैखौबो जोङो ग्रेजुवेलि मावलांबाय थागोन लासैनो